हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं। आङो UIT स्टुडिअ'नि मोनसे आपडेट लानानै फैदों, जेरावनोखि इउटिउबआ जोंनो जोबोद मोजां फिचार्स प्रोभाइड खालामदों। जाय फिचार्सआ नोंथांमोनाव थांदोंना थाङाखै, जुदि नोंथांमोना बे फिचार्सखौ मोनाब्ला माबोरैहाय मोननो हागोन बेखौबो आं भिडिअनि एन्डआव खिन्थागोन। लोगोफोर जोंहा UIT स्टुडिअ'खौ जोङो साफ्रोमबो इउटिउब क्रिएटर्सफ्रा इउज खालामो आरो नोंथाङा जुदि UIT स्टुडिअ'नि बागै मा बोरै मा चेक खालामनांगौ, वाट्स टाइम एनालिटिक्स, भिउस, आवार्स टाइम, साबस्क्राइबार, बेफोरखौ गासिबो बिनि सोमोन्दै माबोरै रेंक खालामनांगौ, बोरै थाम्बनेल बानायनांगौ आरो बोरैहाय टेग, टाइटेल्स, डिसक्रिपसन बोरैहाय एड खालामनांगौ बिनि सोमोन्दै आङो गोबां भिडिअ बानायनानै दंखायो। जुदि नोंथाङा बर'यैनो सोलोंनो लुगैदोंब्ला नोंथाङा आंनि भिडिअखौ भिजिट खालामनानै मोनफा मोनफा नलेजखौ लानो हागोन। दानिया फैदो गोदान बे आपडेटनि सायाव। बे आपडेटआ सप्ता खननै खनथामानो जाबाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जाथ'वाखैमोन आरो बे फिचार्सखौ आं मोननाय जाथ'वाखैमोन। फिचार्सआ बेनो जाहैबाय लोगोफोर, जोङो UIT स्टुडिअ माबाखौ इउज खालामाब्ला जोङो मा होनो क्रोम ब्राउजाराव इउज खालामग्राफ्रा क्रोम ब्राउजाराव थांनानै जोङो मनेटाइजेसननि सेक्सनाव क्लिक खालामनानै जोङो नैबे जेरै नोंथाङा नुदों स्क्रिनाव, बेफोरबायदि चेक खालामनो थाखाय जोङो मनेटाइजेसननि माबायाव अपसनाव लाङोमोन। अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो नुजोबोमोन नोंथांनाव बेसेबां साबस्क्राइबार जादों, बेसेबां वाट्स आवार्स टाइम कमप्लिट जाखो, अके, आरो नोंथांनाव कमिउनिटि गाइडलाइन्स दंना गैया, बेफोरखौ माने मेनेज खालामनो थाखाय जों UIT स्टुडिअ एप्लिकेसन, UIT स्टुडिअ क्रोम ब्राउजाराव डेस्कटप म'डआव जोङो थांनानै नायोमोन। दानिया जोङो बेफोरबायदि क्रोम ब्राउजाराव जोङो थांनो गोनां दरखार गैया। मानो होनोब्ला साफ्रोमबो क्रिएटर्सफ्रा जायना मनेटाइजेसन अन जायाखै, जिर' साबस्क्राइबाराबो बे अपसन्सखौ मोननो हाबाय। नोंथाङा नुगोन गाहायाव नैबे डेशबर्ड दं, कन्टेन्ट दं, एनालिटिक्स दङ, कमेन्ट्स दङ। अके, आं बेफोरबायदिनो गोदान आपडेट लानानै फैबाय थायो। माखासे आपडेटखौ नोंथांमोना मोनाखैब्ला नोंथाङा सिगांनि भिडिअखौ नायबानो जाबाय, बोरै मा अपसनाव बोरै क्लिक खालामबा बोरै मा जायो। अके, दानिया नैबे बयनिख्रुइ लास्ट दङ बेहाय मनेटाइजेसन। बे मनेटाइजनि अपसन दङ, बेहाय डलारनि सिन दङ। साफ्रोमबो क्रिएटर्सफ्रा बेखौ मोननो हागोन आरो अलरेडि जाय बिथांमोना मनेटाइज अन जाखानाय बिथांमोननि थाखायबो आङो खिन्थागोन जे नोंथांमोनाव बेफोरबायदि श' जादों जायाखै। अके, अब्ला मनेटाइजनि अपसनाव जोङो बेहाय सबसे फार्स्ट क्लिक खालामनांगोन। जेरै बेहाय क्लिक खालामगोन, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा बेयाव दङ हेल' बड' स्मार्ट टेक्न'लजि ग्र' विथ इउटिउब। अके, दा जोंहा बेहाय नोंथाङा सिगां आं बुंखाबाय क्रोम ब्राउजाराव थांनानै जोङो डेस्कटप साइडआव जेरैहाय चेक खालामोमोन मनेटाइजेसननि सोमोन्दै, नोंथांमोना मा खालामनांगोन बिनि सोमोन्दै मिन्थिनो लुगैदोंबा बे मरनि अपसनाव क्लिक खालामजागोन। बेहाय दङ क्रिएटर सापर्ट। जुदि नोंथाङा इउटिउब टिमजों रायज्लायहरनो बा बबेबा माबा मोनसे कमप्लेन बा माबा मोनसे रिपर्टनि थाखाय बा माबा मोनसे टेक डाउन खालामनो थाखाय बा माबा मोनसे बेफोरबायदिनि सोमोन्दै नोंथाङा इमेलनि थ्रु नोंथाङा इउटिउब क्रिएटर सापर्टजों नोंथाङा कन्टेक्ट खालामलायनो हागोन। अके, जेरैहाय जोङो सिगां बै क्रोम ब्राउजाराव खालामोमोन। दा टुल्स दङ, टुल्स माने कपिराइट दङ, कपिराइट स्ट्राइक, जुदि कपिराइट क्लेम स्ट्राइक, बेफोरबायदि कमिउनिटि गाइडलाइन्स, जिखुनु माने बे टुल्स, बे कपिराइटनि टुल्सखौबो नोंथाङा बेहाय मोननो हागोन आरोखि, बेयाव चेक खालामनो हागोन आरोखि। बेफोरो जोंनि थाखाय दा इसेबां इम्परटेन्ट नङा मनेटाइज जायैफोरनि थाखाय। ओमफ्राय नोंथाङा बेयाव चेक खालामनो हागोन हाउ टु जइननो। दा बेयाव मनेटाइज जानो थाखाय जोंहा 1000 साबस्क्राइबार जानांगौ, बेखौ बैयावबो खिन्थाखादोंमोन। दा जोङो UIT स्टुडिअ'आवनो नुनो मोनबाय। दा हमनानै ला बेयाव आंनाव 1353 साबस्क्राइबार दङ, बाट आंनो 1000 साबस्क्राइबार नांगौ मनेटाइज जानो थाखाय। अके, बिनि अभारसो जाबाय आंना। अके, ओमफ्राय पाब्लिक वाट्स आवार्स बियो 4000 जानांगौ, 4000, बाट आंना 2113ल' जादों। बियो जेब्ला जागोन कमप्लिट, अब्ला बे ब्लु टिकआ बेयाव नैबेसिम कमप्लिट जागोन आरोखि, अब्ला आंनि चेनेला मनेटाइज जागोन। ओमफ्राय नैबेयाव दङ नो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक। जेरै स्क्रिनाव नोंथाङा नुदों जिर' कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक, बिदि थिनदों। 2 स्टेप भेरिफिकेसन दङ। नोंथाङा 2 स्टेप भेरिफिकेसन खालामाखैबा 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै ला, बिनि सोमोन्दैबो आं भिडिअ बानायखाबाय। अके, जों क्रोम ब्राउजाराव जेरै नायोमोन बेयाव गासिबो डिटेल्सखौनो नुजोब्बाय। ओमफ्राय we will send you an email when you are eligible to apply होनना बुंदों। ओमफ्राय जुदि बेयाव आङो टिक मार्क खालामनानै दोनखादों, जेब्लानोखि मनेटाइज अन जागोन अब्ला इमेइलाव अट'मेटिकलि फैखागोन। जुदि आङो बेखौ जेरै नटिफाइ मि होननाय मोनसे थायो, बे नटिफाइ मियाव क्लिक खालामना दोनखादों नालाय, बेयाव इमेइलनि दारै आंनाव फैखागोन आरोखि अलरेडि। अके, ओमफ्राय आरो लार्न
about the application process आरो बायदि बायदि बेफोरनि सोमोन्दै आरो मिन्थिबावनो लुगैदोंब्ला बेयाव लार्न मोराव क्लिक खालामनानै नोंथाङा अके बे इसेबां इम्पर्टेन्ट नङा बाट दा जों मिन्थिना मोनबाय जे क्रोम ब्राउजाराव जोङो माबोरैहाय चेक खालामोमोन जोङो वाइटि स्टुडिय'आवनो जों बेखौ चेक खालामनो हागोन आरोखि बिनिफ्राय दानिया मनेटाइज अन जानायफोरा जेरै हमनानै ला बे मनेटाइज अन जानाय आंनि गुबुन चेनेलखौ आङो बेहाय सेलेक्ट खालामनि अके बे आंनि गुबुन चेनेल आर'नाइ टेक्निकेल बेहाय आङो बेयाव क्लिक खालामगोन मनेटाइजनि अपसनाव बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेहा बुंदों इउ आर ए इउटुब पार्टनार अके आङो अलरेडि मनेटाइज जाखाबाय नालाय बेफोरबायदि शो जागोन आरोखि आरो जुदि आंनि चेनेलाव आंनि बे मनेटाइज जानाय चेनेलाव आं माबाफोर चेक खालामनो लुगैदोंब्ला आङो क्रोम ब्राउजार बेटा स्टुडिय' माने डेस्कटप साइडआवसो आङो थांनांगोन आं वाइटि स्टुडिय' बेफोरखौ आङो जेबो नुवा मानो होनब्ला बे मनेटाइज जायैफोरनि थाखायसो आं दहाय जेरै चेक खालामना खिन्थादोंमोन ना बेफोरबायदिया मनेटाइज अन जायैफोरनि थाखायसो बिथांमोना थाबैनो चेक खालामनो हानाय बायदि अके थाबैनो मनेटाइज जानो हानाय बायदि बेफोरबायदिनि थाखायसो बियो बे अपसना बिसोरनि थाखाय आरो दा मनेटाइज अलरेडि आंना जाखाबाय सिगाङावनो बिनि थाखायनो आंना बिदियाव बेफोरबायदि शो जादों बेयाव नोंथांखौ बुंदों जे नोंथाङा माबाफोर चेक खालामनो गोसोब्ला माबाफोर एक्टिभिटि बेफोरबायदि नायनोबा जोङो क्रोम ब्राउजाराव थांनांगोन आरोखि मनेटाइज अन जानायफ्रा अके लोगोफोर ओमफ्राय बेयाव मर फिचार्स कामिं सुन होनना बुंदों आरो माखासे मनेटाइज अन जानायफोरनोबो माखासे फिचार्स माने लाबोगासिनो फैगासिनो जेब्ला मोनफैगोन अब्ला आं बे आपडेटखौ नोंथांमोननो होबावगोन मा फिचार्स गोदान गोदान फैबाय थायो अके अब्ला दानिया जोङो मा खालामनांगोन बेखौ बिदिनो दोननांगोन मनेटाइज अन जानायफ्रा बेफोरबायदिल' शो जागोन अके ओमफ्राय मनेटाइज अन जायैफोरनोथ' आं नोंनो खिन्थाखाबाय आरो जुदि नोंथांनाव बे फिचार्सआ थाङाखै अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन आं खिन्थानि वाइटि माबायाव प्ले स्ट'राव थांदो प्ले स्ट'राव थांनानै वाइटि स्टुडिय' टाइप खालाम बिनिफ्राय आपडेट होननाय थागोन बे आपडेटखौ क्लिक खालामना हो आपडेट जागोन आपडेट जानायनि उनाव नोंथाङा वाइटि स्टुडिय' अपेन खालाम अब्ला नोंथाङाबो बे फिचार्सखौ मोननो हागोन अके लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम भिडिअ बेखिनियावनो आरो आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला जाहाथे बेफोरबायदि गोदान गोदान आपडेट नोंथांमोना नुबाय थायो अके मोनबाय थायो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार